आं बायदि खाफाल मोन्दाया गुबुननि हाथाय बाजार खालामनायखौ नायखुमाना हांमाल सुरना एरखेनाङो। दिनै आं गोरिब जानांनायनि थाखायनो नोंनो आरो अनजालि फिसाजो सानैनो फुजा फाथाल सफैबाबो गुबुनफोर बायदि मोजां साफि गाननाय जोमनाय बायनानै होनो हाला। 99 पस्टआव मास्टार मावनाय आदानि हाबिलासनि मोदै। बिथाङा जेब्ला बे खन्थाइखौ आवरायदों थारैनो आंनि मेगननिफ्रायबो मोदै गदों आरो आङो गोख्रोङै बुंदों जाय बिथांमोनहा बे खन्थाइखौ मोजाङै खोनासंगोन बिथांमोननि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोन। खुलुमबाय। आं दिनै बिथां मानगोनां डक्टर अजित बर' सारा आंखौ गावनो खन्थाइ सुजुनानै आवरायनो लिंहरनायलाय आङो नोंथांमोननि सेराव आवरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबाय। खन्थाइनि मुं 99 पस्टआव मास्टार मावनाय आदानि हाबिलासनि मोदै। नै नानिमा खोनासंलाय, आंनो दै गिलासे गुसु लानानै फैसाय। गारामा रानखांबोजोबथारबाय आंहा। गु लोंनानै देहाखौ दसे थाजिम लानोसै आं। न' दैया हा माथो लाबोखो हाथायनिफ्रायलाय? माथो लाबोबावनो, आखायाव थोजासे राङानो गैयाब्लालाय। लाइ लाफा फाननानै जा गरनै रां मोनबाय बेजोंनो सप्तासेनि बाजार खालामना ना फिसा आदा फुवा लानानै फैसाबबाय आं। माजों सङो संनानै जाहोसाबदो फिसाजो सानैनो। 99नि मास्टार साख्रिया आंनाबो जानायमोनब्ला गुबुनफोरबादि ना गिदिर गिदिर बायनानै आंबो नोंसोरनो लाबोनानै जाहोफैनो हागौमोन। नाथाय आं बायदि खाफाल मोन्दाया गुबुननि हाथाय बाजार खालामनायखौ नायखुमाना हांमाल सुरना एरखेनाङो। दिनै आं गोरिब जानांनायनि थाखायनो नोंनो आरो अनजालि फिसाजो सानैनो फुजा फाथाल सफैबाबो गुबुनफोर बायदि मोजां साफि गाननाय जोमनाय बायनानै होनो हाला। नानिफा, गोसोखौ हमथा नानिफा, नों बेफोरखौ मा बुंलाबायखो? दहाय फुङावनो आं आब'जों रायज्लायखाबाय। फैगौ दानाव आं आब'नि अइभिङाव जि दानो थाहैनोसै। जायखि जि बुङा बुंबाय थाथों, नाथाय जों जोंनि फिसाजो सानैखौ गोजौ सोलोंथाइ लाहोथारनो हानांगोन। जोंनि फिसाजो सानैनि फरायनाया बयजोंबो बाख्नायजाथाव। नों बेफोरखौ मा बुंखो नानिमा? आं थासेयाव नङा नानि बिफा, नोंखौ आं न'नि बाहेराव रां खामायनो हगार हरनो हानाय नङा। फिसाजो सानैखौ आं हरनि समाव मोजां रैखाथि लाखिनो हायाबो जानो हागौ। फिसाजो सानैनो नोंखौसो गोनांथि नानिफा। बेनिखायनो बाहेराव रां खामायनो आंनो थांगोन। गुबुननि बाथ्रा खोनासंना खर' दासा। गुबुना जोंनि गोनांथिखौ सुफुंना होफैया। थां नानि बिफा, आथिं आखाइ सुस्रांना लाहैदो। ओंखाम ओंख्रि गुसु जालांजोब्बाय। दहाय फुङाव नोंनि फिसाजोआ गुरनानै लाबोनाय नाथुरजों अनला ओंख्रि संनानै दोनखादों आं। गोजोनै बोथिसे ओंखाम जालायदोनि। दे खुरहैदो दे नानि बिमा, आंबो उखै सोथारबाय। आथिं आखाइ सुस्रांना लाहैनोसै आं। जोंनि नखर संसारनि जेंनाया बेल' नङा। बे खन्थाइया किरन बर'नि मोनसे गोथौ दुखुजों बुंफबनाय सान्थौखौ बेरखांहोनाय मोनसे खन्थाइ। बिथाङा जेब्ला बे खन्थाइखौ आवरायदों थारैनो आंनि मेगननिफ्रायबो मोदै गदों आरो आङो गोख्रोङै बुंदों जाय बिथांमोनहा बे खन्थाइखौ मोजाङै खोनासंगोन बिथांमोननि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोन। बेखौ आङो गोख्रोङै बुंदों आरो साफ्रोमखौबो आङो खावलायदों जाहाथे बिथांनि खन्थाइखौ खोनासङो आरो बिथांखौ सासे
गेदेरथार खन्थाइगिरि जानो थाखाय जाहाथे थुलुंगा होयो। सुबुंनि थांना थानायनि लामा। दुखुखौ रावनोबो फाननो हाया, सुखुखौ बायनानै लाबोनो हाया। बे मोननैया सुबुं जिउनि लोगोरिखा। बे मोननैया गावनि आखुजों दाजानाय। अनलायनाय गैयैयाव सुखुआ गोमालाङो। सुखुआ गोमायोब्ला नांलाय खमलाय जोनोम जायो। अब्ला सोमोन्दोआ लोरबां जालांनो हमो। सेरखाय बेरखाय महर लानो नागिरो। सामलायनो रोङैयाव दुखुआ जायगा आवग्रियो। जिउनि लोगोरि जानानै थानाङो। सोरगिदिं जेरैबो खोमसि दरसि मोनो। अब्ला जोबस्रांलांनायनिबो लामा नागिरो। जोबस्रांनायजों बेंथे जानो नाङा। दुखुखौ नेवसियोब्ला सुखुआ फैगोन सानसे। सुखुखौ नेवसियोब्ला दुखुआ फोजोबगोन अराय सम। सुबुंनि थांनानै थानायाव बे मोननैयानो जिउ दैदेनलांनायनि गोबौ हाथियार। बेखौ सामलायनाय बाहायनाया गावनि रोंगौथिजों। गोबौ हाथियारजों सुबुंनि सोरां लामा, बुथुवा हाथियारजों सुबुंनि खोमसि लामा। एसेनोसै, गोजोन्थों। आङो खन्थाइ लिरनो मोजां मोनो। बयबो मिथिखागौ सासे आइजोआ खन्थाइ लिरनायाव जायखिजाया आर्टिकेल्स लिरनायाव बेसे उसुबिदा जायो। बेनि गेजेरजोंनो जों गासैबो आइजो लिरगिरिफोरा, गोसो गुदुं लिरगिरिफोरा गोबां खस्थ' जेंनानि गेजेरजों लिरनानै फोसावो, जाहाथे इयुन जोलैफोरा मोजां लामाजों आगान सुरलांनो हायो। आंबो बिदिनो नाजायो। आंनि खन्थाइ, आङो गोबां बेसेन गोसा खन्थाइयाव सोदोब होनो हायाब्लाबो थेवबो आङो गोसो नाजायो लिरनो। मोनसेबाबो, बबेबा मोनसे सोदोबबाबो, बबेबा मोनसे दोंसे खन्थाइबाबो सोरनिबा गोसोखौ गियान होनो हागोन, हमदां हागोन। बेनि थाखायनो आङो एसे खन्थाइयाव एसे लाइमोनफोरनि बागैबो लिरनाय जायो। आङो जायखिजाया सम जेब्ला गोसोआव फैयो, जायखिजाया समावनो आङो खन्थाइखौ लिरो। जेरै खामानि मावनायफोरावबो, ओंखाम संनायफोरावबो, माने खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो आङो लिरो आरो फैयोब्ला, खन्थाइ गोसोआव फैयोब्ला। खन्थाइ लिरनायनि आंहा जेबो थि सम गैया। जेब्लानो गोसोआव फैयो अब्लानो लिरो आङो। आथिखालाव फरायसाफोरा, दा इयुन जोलैफोरा गोबां, खायसे खायसेया गोबां गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हमदों आरो खायसे खायसेया जोबोद मोजां लामाजों आगान सुरदों। खायसे ओरैबायदि सम फैदो, खायसेया गाज्रि लामाजों जाय आगान सुरदों, जेरै मबाइलखौ मोजां खामानियाव बाहाया। मबाइलाव जोंहा गोबां मोजां खामानि बाहायनो गोनां गोबां नलेज दङ मोजां बाहायोब्ला। नाथाय खायसेया गाज्रि लामाजोंसो बाहायलांनो हमदों। आरो आथिखालावथ' रमान्टिकनि जुग, जेरै रमान्टिकनि मुङैबो गोबां लाइमोनफोरानो जिउ फोजोबना लानो हमदों। बेफोरबायदि जानो नाङा। रमान्टिकआ बयनावबो थायो। बे जि नङा जे सोरखौबा मोजां मोननानै हाबा जानो मोनाबानो दि गावनि जिउखौ फोजोबना लानांगौ, बे नङा। गावनि थांखिखौ जाफुंहोनांगौ। गावनि बिमा बिफाया सासे गथ'खौ ओरैनो जोनोम होआ। मोनसे गिदिर थांखि, गिदिर सिमां लानानैसो गथ'खौ जोनोम होयो। बेखौ बिमा बिफानि सिमांखौ बुजिनो नाजानांगौ। जाय गथ'आ गावनि बिमा बिफानि सिमांखौ बुजियो, गावनि लाइफखौ बुजियो, बे गथ'आ गोजौ फारसे आगान सुरलाङो, सिमांखौ मोगथां जाफुंहोनो हायो। आरो जाय गथ'आ बिमा बिफानि आरो गावनि लाइफखौ बुजिनो रोङा, बे गथ'आ लामा ससेयावनो आन्दायनांगौ जायो। बेखायनो आं बुङो, जेरै सासे मोजां गथ'आ मोजां लामाजों आगान सुरनो हादोंब्ला नों मानो हाया? निस्सय बे बोरै मोजां जादों बेखौ नोङो गोसो होनानै नोजोर होयोब्ला नोंबो मोजाङैनो जागोन। बेखौनो आं हास्थायो।